BPFनि समाव जौनि मेला जुवानि मेला बायदि मेला जायोमोन। BPFनि समावहाय जौनि मेला जुवानि मेला बायदिसिना माने मेला जायोमोन। जाय मेलानि गेजेरजों न'खराव दावराव दावसि सोमजियोमोन। फरायसा फरायसुलिफ्रा सोलोंथाइ बिथिंनिफ्राय जानगारनो गोनां जादोंमोन। जाय मेलानि गेजेरजों न'खरा डिस्ट्रय जायोमोन, न'खराव नांलाय खमलाया बारा जादोंमोन, फरायसा फरायसुलिफ्रा सोलोंथाइनि बिथिंनिफ्राय जानगारनो गोनां जादोंमोन। बेफोरनिख्रुइ जानगार होनानै जों मोनसे लेन्ड मेला एबा हानि मेला खालामदों। बे लेन्ड मेलानि गेजेरजों जों जौ लोंनाय, ड्राग्स लोंनायनि मेला खुङाखैमोन। बेफोरनिख्रुइ जानगार होनानै जोङो मोनसे सोमोनांथाव मेला खालामदोंमोन। बेनो होनदों लेन्ड मेला बा हानि मेला। बे हानि मेलानि गेजेरजों जों जौ लोंनायनि मेला, ड्राग्स लोंनायनि मेला खुङाखैमोन। नोंथाङा हा थासेयावबो जेबो फोरमान बिलाइ गैयामोन। बेफोरखौ फोरमान बिलाइ होनायनि बेलायाव रेजिस्टार माबायदि खालामो एबा जों माबोरै नियादि फाट्टा खालामनो हायो बेखौ लानानै जों बे मेलाखौ बानायनाय जादोंमोन आरो बे मेलानि गेजेरजोंनो 16,000निबो बांसिन सुबुंफ्रा हानि फाट्टा मोननो हादोंमोन। नोंथाङा जे हा थासेयावबो नोंथाङा खुनु फोरमान बिलाइ गैयामोन। बेफोरखौ फोरमान बिलाइ होनायनि बेलायाव रेजिस्टार माबायदि खालामदों बा जोङो माबोरै मियादि फाट्टा खालामनो हायो बेखौ लानानै जोङो बे मेलाखौ बानायनाय जादोंमोन। गतिके बे मेलानि गेजेरजों 16,000निख्रुइबो बांसिन मानसिया हानि फाट्टा मोननो हादोंमोन। गुबुन फारसेथिं मिशन बैसोमुथि फैनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव न'आव जिरायनानैनो डिजिटाइजेसन जानायजों लोगोसे नोंथांनि हाया मा स्टेटासआव दं बेखौ नायनो हाबाय आरो नियादि फाट्टाखौ माबायदि खालामनांगौ मोनसे फरमेटखौ बुयोब्लानो नोंथाङा खालामना लानो हागोन। गुबुन फारसे जोंनियाव मिशन बैसोमुथि फैनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव न'आव जिरायनानैनो नोंथांनि हाया मा स्टेटासआव दङ डिजिटाइजेसन जानायजों लोगोसे नोंथाङा नायनो हाबाय नोंथांनि हाया मा स्टेटासआव दङ। नोंथाङा हाखौ मियादि फाट्टा खालामनांगौबा माबायदि खालामनांगौ बेवहाय जोंना मोनसे फरमेट दङ। बे फरमेटखौ नोंथाङा बुयोब्लानो नोंथाङा मोननो हागोन। मिशन बैसोमुथि बेवहाय नोंथाङा बुयोब्लानो न'आव जिरायनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन आरो जोङो एप्लाइ खालामनाय लोगो लोगो खम समनि गेजेरावनो हानायमानि बै सुबुंनि थाखाय मोननो हानायनि राहाखौ गोरलैनो खालामदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि माखासे टेकनिकेल जेंनानि थाखाय एसे उन जादों। दिनैसिमाव जोंनाव मिशन बैसोमुथि फोसावजानाय लोगो लोगोनो डिजिटाइजेसननि गेजेरजों 43,000 सुबुङा एप्लाइ खालामदों आरो बेनि मेक्सिमामखौ जों होनो हाबाय होनना बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारिजों मोगा मोगि लानाय आयदानि गेजेरजों फोरमायदों। बेनि अनगायैबो रनजित बसुमतारिया मा फोरमायबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। BPFनि समावहाय जौनि मेला जुवानि मेला बायदिसिना माने मेला जायोमोन। जाय मेलानि गेजेरजों न'खरा डिस्ट्रय जायोमोन, न'खराव नांलाय खमलाया बारा जादोंमोन, फरायसा फरायसुलिफ्रा सोलोंथाइनि बिथिंनिफ्राय जानगारनो गोनां जादोंमोन। बेफोरनिख्रुइ जानगार होनानै जोङो मोनसे सोमोनांथाव मेला खालामदोंमोन। बेनो होनदों लेन्ड मेला बा हानि मेला। बे हानि मेलानि गेजेरजों जों जौ लोंनायनि मेला, ड्राग्स लोंनायनि मेला खुङाखैमोन। नोंथाङा जे हा थासेयावबो नोंथाङा खुनु फोरमान बिलाइ गैयामोन। बेफोरखौ फोरमान बिलाइ होनायनि बेलायाव रेजिस्टार माबायदि खालामदों बा जोङो माबोरै मियादि फाट्टा खालामनो हायो बेखौ लानानै जोङो बे मेलाखौ बानायनाय जादोंमोन। गतिके बे मेलानि गेजेरजों 16,000निख्रुइबो बांसिन मानसिया हानि फाट्टा मोननो हादोंमोन। गुबुन फारसे जोंनियाव मिशन बैसोमुथि फैनायजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड हालामाव न'आव जिरायनानैनो नोंथांनि हाया मा स्टेटासआव दङ डिजिटाइजेसन जानायजों लोगोसे नोंथाङा नायनो हाबाय नोंथांनि हाया मा स्टेटासआव दङ। नोंथाङा हाखौ मियादि फाट्टा खालामनांगौबा माबायदि खालामनांगौ बेवहाय जोंना मोनसे फरमेट दङ। बे फरमेटखौ नोंथाङा बुयोब्लानो नोंथाङा मोननो हागोन। मिशन बैसोमुथि होननाय मोनसे जोंनाव मिशननि मोनसे माबा दंखायो। बेवहाय नोंथाङा बुयोबानो नोंथाङा मा खालामनो नांगौ बेखौ न'आव जिरायनानै नोंथाङा एप्लाइ खालामनो हायो। जोङो एप्लाइ खालामनाय लोगो लोगोनो हानायमानि खम समनि गेजेरावनो जोङो बेखौ बे बेक्तिनि थाखाय बा बे सुबुंसानि थाखाय जोङो मोननो हानायनि राहाखौ गोरलैयैनो खालामदों। नाथाय दुखुनांथाव बाथ्राया टेकनिकेल प्रब्लेम, थारमाने जोंना मेन पावारनि थाखाय जों एसे डिले जादों।
दिनैसिमाव जोंनाव 43,000 मिशन बैसोमुथि डिक्लार जानाय लोगो लोगोनो डिजिटाइजेसननि गेजेरजों 43,000 मानसिया एप्लाइ खालामदों आरो बेनि मेक्सिमामखौ जोङो अलरेडि जोङो होनो हाबाय। नोंथांनिफ्राय मिन्थिनो नाजागोन जिहेतु नैबे मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन। बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन। अनला दाउ, सबाय दाउ, अमाजों नारजि, मैथा अमा, ना बाथोन, थारुन ना, थारुन अमा आरो गोबां बायदि बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो। सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन।